गिबि-गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। चिरां जिल्लानि सिङाव फरायसालियाव ओंखाम संग्रा बिथांमोना सानब्रैनि हाबाफारिजों धरना हाबाफारि लानानै अख्रां गोमसारजासे होस्रिखावो गावसोरनि दान बान्थानि बारायनांगौखौ लानानै। बिथांमोना गावसोर मास मोनसेयाव 1000 थामहिनबा सानसेयाव 30 रांजोंल' दिनैनि खालाराव माइरं गरसेबो मोनजायै रांजों गावसोरनि गथ' गथाय आरो नखरखौ बोरै सालायनो हानो बेखौ गोख्रों रावजों फोरमायो। लोगोसे बिथांमोना इउपिपिएलनि गाहाय CM प्रमद बर'खौ थांखिनानै बुङोदि बिथांमोना गावसोरनि गथ' गथायखौ गोबां गोजौ थाखोनि खरसा खालामनानै सोलोंथाइ होदों, नाथाय जोंनि फिसाफोरा बिब्दि लानो मोना नामा होनना सोंलु खालामनायजों लोगोसे परिबर्तननि स्लगानजों सरकाराव फैनानै ओरैनो थानाय सुबुंफोरनो अरुणोदय बायदि आसनिनि गेजेरजों रां होनो हायोब्ला, मिड डे मिलनि थाखाय माइरं हरनो हायोब्ला, फुंनि 9 बाजिनिफ्राय गावनि नखरनि गथ' गथायखौ गारनानैब्लाबो गुबुननि फिसाफोरनि ओंखाम संनानै खस्थ' खालामग्राफोरनो रां बारायना होनो हायैया थारैनो नोंसोर लाजिनांगौ होनना बिथांमोना गोख्रों रावजों होस्रिखावो। ओंखायनो गोख्रै सरकारा बिथांमोननि 1000 दरमानिफ्राय 10,000 सिम गोख्रै बारायनायनि खोथा होआब्ला ओंखाम संग्रा न'आव ताला लागायना थैनाय थांनायखौ गिया हसिया संग्राम खालामबाय थागोन आरो माब्लाबाबो फैबाय थानाय इलेक्सनाव इउपिपिएल आरो बिजेपिनो भट होआ होनना रोजा रोजा ओंखाम संग्रा आइजोफोरा होस्रिखावनायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखा नुनो मोनो। जायखिजाया खामानियाव जेननाय आरो देरहानाय थायो। बेबायदिनो फैबाय थानाय इलेक्सनाव सोर देरहागोन आरो सोर जेनगोन बेखौ बुंनाया गोब्राबब्लाबो आथिखालाव मोनब्रै जिल्लायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावसोर खुंथाय गोहोआव गैयाब्लाबो रोजा रोजा सुबुंफोरखौ लानानै मिथिं दावथिं खालामबाय थानो हानाया थारैनो इउपिपिएल आरो बिजेपिनि थाखाय राजखान्थि हिसाब निकासाव बहाबा देबोर फोनांदों जानांगौ। नङाब्ला जुदिअ इउपिपिएलआ बिपिएफफ्रा गावसोरनि सुबुङानो गावसोरनियाव जयेन जाबाय थादों, जेबो गिनांगौ गैया होनना रायजो राजा आरो गावसोरनि इउपिपिएल हान्जानि सिगाङाव गोख्रों दिन्थिनायनि खायदा बोराय बाहायबाय थादोंब्लाबो नाथाय बिजेपिआ बेफोर नुथायखौ एसेबां गोरलैयै लायाखै, जायनि थाखाय बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनजों लोगोसे 3थि खेबनि थाखाय नरेन्द्र मोदीखौ भारतनि गाहाय मन्त्रि खालामनो गोब्राब नुहुरनायनि थाखाय बिपिएफनि हेफाजाब बिहुरबाय थानायखौ जों खौरां बिजोंनि गेजेरजों हरखाब गले गले गोसारनायखौ नुनो मोन्दों। मैया बेबायदि समावनो फिन गाम्बारबिल प्राइमारिनि 18 सा इउपिपिएलफ्रा गावसोरनि दोलोखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैनायखौ दुंब्रुद गोसोजों बरायना लानानै बिथां एमएलए रबिराम नार्जारिया बुङोदि इउपिपिएलआ सरकार सालायनाया 3 बोसोर जाबाय, नाथाय बिथांमोना रायजो राजाफ्रा जाबायदि लुबैनानै बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलखौ खुंथायाव लाबोदोंमोन, नाथाय बिथांमोना रायजो राजानि जेबो खामानि मावनानै होनो हायाखै होनना रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा बुङोदि आथिखालाव इउपिपिएलखौ मदद होनाया गाव सुइसाइड जानायजों समान, मानोना इउपिपिएलनि आखायाव रायजो राजाफोरनो खामानि मावनो हानायनि सम गैलिया, जेराव साननैसोनि उनाव इलेक्सन कड अफ कन्डाक्ट, बेनि उनाव दैज्लां फैगोन आरो थोंजोङै बिटिसि इलेक्सन सफैखाबाय। ओंखायनो बे बोसोर मोननैयाव बिथांमोना जेबो खामानि मावनो हायैखौ रोखा नुहुरखानानै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बिपिएफआव आखाइ हमफैना आथिं दैखांगासिनो दं होननाबो बिथाङा गोख्रों रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। हरै भेरगाव बिपिएफ जिल्ला कमिटिनि नौलाङाव बिजेपि, इउपिपिएल आरो एबसुनि खायसे गोग्गोम बिबान गोनां गासै 40 सा दैदेनगिरिफोरा बिबार आरो ट्रेक्टरखौ गारनानै नांगोलनि मुथिखौ हमफैयो। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला अदालगुरि जिल्लायाव तापस दे होननाय बुङोब्ला रावबो सिनाय मोनै बिजेपिनि जुब मोर्चा आरो बुथ लेभेलाव बिसायख'थिनि सोमोन्दै ट्रेनिं होग्रा बिथाङा बिपिएफआव आखाइ हमफैबाय आरो खालें दुवारनि इउपिपिएलनि ब्लक सेक्रेटारि जितेन शर्मा आरो बिथांजों लोगोसे मोनसे समनि भेरगाव आन्सलिक एबसुनि पाब्लिसिटि सेक्रेटारि बिथाङाबो मैया बिपिएफजों आखाइ हमफैनानै बिपिएफनि गोहोखौ बांहोफैबावै होननानै बिपिएफआ रंजानायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। थांनाय नभेम्बरनि 1 खालारखालि लाइमोन इउपिपिएलनि मिरुनि आफादगिरि मानगोनां अमिय कुमार नार्जारिया खौरां मेल लिंनानै बावैसो साननि सिगां दंफां सिखाव खावनाय जाथायनि सायाव सिं बिपिएफ आरो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांमोननि फाव फान्दायनाय दङ होनना बुंनायनि हेंथायै 14 नं चिरां दुवार ब्लक बिपिएफआ खौरां मेल लिंनानै बुङोदि थारैनो कंग्रेसखौ गारनानै फैनाय अमिय कुमार नार्जारिया सासे लिडार जाना गोजौ फारसे थांनायाव बिथांमोना बुंनो गोनां जेबो गैया, नाथाय दंफां सिखाव खावनाय जाथायाव सिं बिपिएफ आरो खाम्फा बरगयारी बिथांनि फाव फान्दायनाय दङ होनना बुंनाय बाथ्राखौ साग्रि जानो थाखाय बिथांमोना खावलायहरो। लोगोसे बिथांमोना रोखा खालामना होयोदि थारै दंफां सिखाव खावनाय कनफ्लिक्टआ इएम रन्जित बसुमतारी बिथाङा दानानै होनाय मोननै फरेस्ट डिपार्टमेन्टनि सार्भिस प्रभाइडारफोरनि गेजेरावसो जादों होनना खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। ओंखायनो थारै अमिय कुमार नार्जारिया
अफिसारा बेबायदि बेसलेस बाथ्राखौ बुंनायाव सांग्रां जायाब्ला बिथांनि सायाव केस होनाय जागोन होननाबो 14 नं चिरां दुवार ब्लक PPF नि दैदेनगिरि बिथांमोना रोखा खालामनानै होयो। बेराफारसेथिं मैया कंग्रेसनि सासे हरखाब बयजोंबो सिनायजानाय गर्जन मोसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों अमिय कुमार नार्जारिया गर्जन मोसाहारिखौ बनसुनि एडभाइजार होनना मुं सुनायखौ लानानै रोखा खेंफोरथि होयोदि थारै अमिय कुमारा सासे टेलेन्ट गोनां गथ'ब्लाबो नाथाय मानि लस इज सामथिं लस बाट केरेक्टार लस इज एभ्रिथिं लस आ जेरैबायदि सैथो बे केरेक्टारानो अमिय कुमारनियाव गैया होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। नाथाय थारै अमिय कुमारा सासे मानसिजों मा समाव माबायदि राव बाहायनांगौ बेफोरखौ सोलोंना लायोब्ला इयुनाव सासे गेदेर दैदेनगिरि जागोन होननाबो बिथाङा सुलुङाव रोखा खालामनानै होयो आरो लोगोसे बिथाङा बनसुनि एडभाइजारब्ला एबसुनिबो एडभाइजार होनना अमिय कुमारनिसिम जुक्ति दैखांहरो आरो इएम फेरेंगाखौ गावनि मानसिफ्रानो दंफां सिखावनि दायाव रायजोफोरजों हमजाबाय ओंखायनो बिथाङा पर्बत जरानि हाग्राबारिनि सोमोन्दै जेबो मोनथियाब्लासिनो पर्बत जरानि हाग्राखौ उचित खालामनो फैनायनि सिगां गावनि चिरांनि हाग्राबारिनि समस्यानि समाधानखौ खालामना लाग्रो होना पर्बत जराजों सोमोन्दो गोनां गोजाम दोंसे मेथाइ खनना गर्जना गावनि टेलेन्टखौ इएम फेरेंगानि सिगाङाव दिन्थिनायजों लोगोसे रायजो राजाफोरनो दिन्थिनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो आरो लोगोसे बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बिटिसिनि जेबो डिजाइन गैया होनना बुंनायजों लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ 5 बोसोरनि उनाव भारतनि मादाव गंबा रायजोनि मादाव जौगा रायजो खालामगोन होनना बुंनायखौ कंग्रेस सरकारासो मावनो हागोन होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा गोख्रों बुंथियो। थारै खायसे सुबुङा जुदिअ खामानिया गुबुन गुबुन रोखोमनिब्लाबो मोजां आरो गाज्रि बे मोननैनि मादाव मोनसेखौ सायख'ना लानानै थांना थानायनि सिमां रनसायनाया 100% सैथो। थिग बेबायदिनो दक्षिण कामरुप कुन्तलिनि आनवार हुसैन बिथाङा जेरैबायदि सासे कम्पानिनि सेक्युरिटिया 8 घन्टा कम्पानिखौ नोजोर लानानै मासाव माबा मोनसे रां मोनो थिग बेबायदिनो आनवार हुसैन बिथाङाबो सोर नखरनि सुबुङा बबेथिं थांदों बबे समाव बबेयाव नखरखौ गारनानै थाङो बेफोरखौ हिसाब निकास खालामनानै गाव अनलाइनजों ताला बुखावग्रा आइजें अर्डार खालामनानै लाबोलायनानै हर सान बिथांनि सिखाव खावनाय खामानिया सोलिबाय थानाय समावनो मैया नखरसेयाव बिथांनि खायदा बोराया हमजायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला जेब्ला बिथाङा रावबो गैयिनि खाबुखौ लानानै नखरसेनि रां रुफाखौ लानानै ओंखारबोदोंमोन अब्लानो रायजो राजाफ्रा बिथांखौ होसो होसो हमो आरो साखाथियाव थानाय पुलिस थानायाव गथायनानै होयो होननाबो सुलुङाव फोरमायो। मैया उत्तर प्रदेशआव सासे साब इन्सपेक्टर पुलिसआ 1 खाले बागर मरन बुंनाय बायदि सासे सुबुंनिफ्राय 10,000 रां लानायनि दायाव रायजो राजाफोरनि स्रोद दिन्थिनाय लेखा ACO थामहिनबा एन्टि करापसन अर्गानाइजेसनजों हमजायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा भेनाव गाखोनो नागिराखैमोन नाथाय रायजो राजाफ्रा हमख्रब होसि भेनाव दैथायहर होनना सुलुङाव फोरमायनायजों लोगोसे बिथांनि साख्रिखौ सासपेन्ड खालामनाय खौरांखौबो रोखा फोरमायो। मोननैसो सोमोनांथाव आरो दुखुनांथाव रादाब। मैया फिलिपाइनाव सासे रेडिअ खांबादिखौ गावथारनाया सुलुङाव रोखा गोसारो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला जेब्ला बिथाङा रेडिअ सेन्टाराव रादाब फरायबाय थादोंमोन अब्ला बेवहायनो सिनाय मोनै सासे रादाब खोनासंगिरि महरै थांफ्लानानै खेबनै गुलि गावनानै बिथांखौ जायगायावनो गावथारो आरो बिथांनि गोदनायाव थानाय सनानि मेडेलखौ खावना लाना बिथाङा खारखोमालांनाय बाथ्राखौबो सुलुङाव फोरमायो। मैया पान्जाबाव खैना दरा गोदान आरो नखरनि साथाम फारियै बिबनां सानै आरो 4 बोसोर बैसोनि बियादै फिसा गासैबो गंसे ट्राकजों सौग्रावनायाव जायगायाव जिउ गोमाजोबो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गारिया फुरा बायख्रेबजोबदोंमोन आरो आथिखालाव बिथांमोनखौ पस्टमर्टेम खालामदों होननाबो सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मैया आग्रायाव सासे डक्टरनि प्रफेसारआ आग्रानि रेल स्टेशनाव गावनि फिसाजोनि न'आव थांनो होननानै स्टेशनाव ओंखारनाय लोगो लोगो हरखाब फिस्लायना ट्रेनजों हाथारजायो होनना प्लेटफर्मनि CCTV केमेरानिफ्राय रोखा मोनथिनो हायो। मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव रादाब। मासे सैमाया गावनि बिगोमाया 4 मासनि सिगाङाव केरेलानि गंसे हस्पिटालाव थैलांदोंमोन आरो बेवहाय दिनैसिमबो गावनि बिगोमाखौ फैफिनगोन होननानै नेबाय थानाय बाथ्राखौ हस्पिटालनि सासे बिकास कुमार मुंनि सुबुङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अन्नानै दिनैसिमबो आंनि रादाबखौ नोंथाङा साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।